जोबोद गोजोनथाव खौरां फैगौ मार्च दाननि 15, 16, 17 बे सानथाम जोबोद गाजा गोमजायै जोङो मेहेरगोनां हाबाफारि लानानै गलाघाट जिल्लानि उरियामघाट ओनसोलनि बे रंजालि नोगोर जयन्तीफोराव बर' रेबग्रा जथुमनि खुंगा 42थि जोनोम सान आरो बेजोंनो लोगोसे गलाघाट जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि खुंगा 6थि बोसोरारि जथुम्मा, धनस्री जिल्ला बर' थुनलाइ आफादनि खुंगा 15 बोसोरारि जथुम्मा आरो गलाघाट जिल्ला बर' आइजो अनसाय आफादनि खुंगा 16थि बोसोरारि जथुम्माखौ जोङो गाजा गोमजायै खुंनो थांगासिनो दं। जोङो आसा खालामगोन जोंनि बे हाबाफारियाव बर' रेबग्रा जथुमनि बे गुबुन हाबाफारियाव सारा आसामनिनो जोङो मेलेमजिबि बिथांमोनखौ, थुनलाइगिरि बिथांमोनखौ जोङो बेयाव बाहागो लाफैनायखौ जोङो हास्थायदों। आरो बिब्दिनो जोङो गलाघाट जिल्लानि खौसेथि बर' सुबुं आफाद एबा धनस्री जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो गलाघाट जिल्ला बर' आइजो अनसाय आफादनिबो मोनफ्रोमबो हाबाफारियाव जोङो रायजो राजाखौ लोब लोब फैनानै जोंनि हाबाफारिफोरखौ जाफुंसार होनो थाखाय जोङो गुरै खावलायहरदों। आरो जोबोद गोजोनथाव खौरां जे जोंनि आसामनि बे गलाघाट आसाम नागालेण्ड सेरफाङाव थानाय जोङो बेयाव जखायसेल' बर' दङब्लाबो जोंनि बर'नि मोनफ्रोमबो माहारियारि आफादफोरनि जोङो गौथुमफोरनि एबा आफादफोरनि खामानिफोरखौ जोङो गुबुन जायगानि बायदिनो जोङो मावलांनो नाजादों। आरो बिब्दिनो फैगौ जा 15, 16, 17 सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों जों बर' रेबग्रा जथुमनि जा 42थि जोनोम सान, बे जोनोम सानखौ जोङो बेयाव खुंनो थांगासिनो दं।